गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बर लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 नि आनजादफोराव फैथावना मेथामेटिक्सनि माखासे सोंलुफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दा आङो कुइसन नाम्बार 1 आव लाबोदों जाहैबाय मा होनदों बाहाय 11 जों रानफुंजानाय अनजिमाखौ सायख' होनदों। बाहाय बे मोनब्रै जोंना अपसनफोर होनाय दङ। बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बबे अनजिमाया जोंना मा होनो 11 जों रानजायो बेखौ जोङो सायख'नांगौ। दा जोङो बेखौ बोरै सायख'गोन नालाय जों बेखौ सायख'नायनि मोनसे फर्मुला दङ। जों बेखौ गासिखौबो जोङो 11 जों रानजोबनानै जोङो सायख'नो हानाय नङा। जों बेना मोनसे फर्मुलाजों जोङो थांगोन। बे फर्मुलाया जाहैबाय जोंना मा होनो बेजरायाव थानाय बेजरानि थावनियाव थानाय आरो जरानि थावनियाव थानायखौ जों नायनांगौ। माने नैबे जाहैबाय बेजरा थावनियाव दङ, नैबेबो जाहैबाय बेजरा थावनियाव दङ, बेबो बेजरायाव दङ, नैबे जरायाव दङ, बेबो जरायाव दङ। ओरै मुंसे मुंसे लायो माने बेबो जरा बेबो जरा दाना ओरैबायदि नै बे बेजरायाव थानाय जोङो दाजाबनांगौ। ओमफ्राय जरायाव थानायजों जरायाव थानाय दाजाबनांगौ। ओमफ्राय बिसोरनि मा खालामनांगौ डिफारेन्सखौ नायनांगौ। जोंना फारागा मा जागोन बिसोरनि डिफारेन्स माने फाराग माने मा जोंना माइनास खालामनो नायनांगौ। दा नायनि जोंना होमबा बे बेजरा थानाय मोनथाम दङ नै बाहाय बेजरायाव, बेबो बेजरानि थावनि, बेबो बेजरानि थावनि, बेबो बेजरानि थावनि। अनजिमाया बेजरा बेबायदि होनाखै, थावनिखौसो होनदों, थानाय जायगाखौ होनदों। मा नायदो 1 जों 3 जों 6 जों जों प्लास खालामदो। 6 3 1 जोंना प्लास खालामबा मा जायो जोंना 9 10 जायो। 10 दाना बे जाहैबाय 10 मोनबाय, नैबे 10 जाबाय माइनास दाना नैबे 9 जों 6 जों मा जायो जोंना 9 जों 6 जों जोंना जाहैबाय 9 जों 6 जों दाजाबबा 15 जायो। जोंना बेजों दानख'नानै दाना 0 मोनबासो बियो 11 जों रानफुंजागोन। जेब्ला बियो 11 जों रानफुंजानांगौ जायो होमब्ला बे मा जानांगोन 0 जानांगोन। होमबा बेखौ दानख'योबा जों 0 मोना, बे 0 मोना जोंना, बे जोंना मा जागोन -4 सो फैसिगोन। बेखायनो बियो बे नङा, बे जानो हाया 11 जों रानजानाया। दा अपसन बि आव दङ नै बेबायदि, बाहाय जोंना बेजरा थावनियाव थानाया दङ 1 0 ओमफ्राय 9, ओमफ्राय जरायाव थानाया दङ जाहैबाय 1 3 6। दाना जोङो प्लास खालामलायनो, दाना नैबे जरायाव थानायखौ जों प्लास खालामगोन। 6 3 1 प्लास खालामबा जोंना मा जायो 10 जायो जोंना। ओमफ्राय 9 जों 0 जों प्लास खालामबा 9 आनो जाबाय, 9 जों 1 जों प्लास खालामबा 10 जाबाय। होमबा 10 जों 10 माइनास खालामबा मा जाबाय बेयो 0 जाबाय। बेखायनो बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि। अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय, माने 11 जों रानफुंजानाय अनजिमाया बेनो जागोन। होमबा गोसोआव लाबानो जाबाय 11 जों रानफुंजानाय अनजिमाखौ जों माबोरै दिहुननांगौ बेखौ गोसोआव लादो। माने थावनिखौ नायनांगौ, बबे थावनियाव दङ, नैबे मोनसे बारानै 6 0 9 नैलाय 1 3 6 बेलाय दाजाबजोबदो, ओरैखौ दाजाबदो आलदानो, ओमफ्राय बेखौ आलदा दाजाबदो, ओमफ्राय मोननैजों दानख'लायदो, डिफारेन्सखौ नागिरदो। 0 मोनबाथाय बेनो जाहैगोन 11 जों रानजानाय। दाना नैबेखौ नायनायनो, बेथ' जाखानाय नंला, बेनो जाखाबाय नालाय। नायनायनो 2 जों जोंना 5 जों, 2 जों 1 जों, 1 जों 2 जों जोंना 3 जायो, 5 जों जोंना 2 जों 7 जायो। दानख'योबा जोंना मोना, नै 0 मोना बियो। दाना बेबो जाहैबाय नै 2 जों 1 जों 3, ओमफ्राय 1 जों 4 जों जोंना मा जायो 5 जायो। होमबा 5 निफ्राय 3 दानख'बाथ' जोंना 0 मोना। बेखायनो बिनि फिननाया जागोन जोंना अपसन बि। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। जोंना बेबायदि कुइसना मालाबा समाव फैनो नागिरो, बेखायनो गोसोआव लाबानो जाबाय। नोंथांमोनाबो नायनो हागोन 11 जों रानजानाय अनजिमाफोर बेसेबां दङ, बियो बेबायदि फर्मुलाजों थांना थाङा नायनो हागोन। गासिबखौबो जोङो नुगोन, जाय अनजिमाया 11 जों रानजायो बियो गासिबो बेबायदि फर्मुलाजों थांजोबगोन। दा कुइसन नाम्बार 2 दङ 1 आरो 100 नि गेजेराव बेसेबां रोदा अनजिमा दं होननानै सोंदों। माने 1 आरो 100 नि गेजेराव थानाय रोदा अनजिमाफोरखौ जोङो माने बेसेबां दङ बेखौ जोङो दिहुननांगौ। दा जोङो 1 आरो 100 नि गेजेराव जोंना रोदा अनजिमा मोनबेसे दङ होननानै बुङोबा जोङो बिसोरनो नै, आङो बेहाय लिरनानै लाखानाय जाबाय, गोबाव जायो नालाय लिरबाय थायोबा, बेखायनो आङो लिरनानै लाखानाय जाबाय। नोंथांमोना खाथायाव लिरनानै नट्स खालामबानो जाबाय। दा ओरैबायदि, दाना रोदा अनजिमाया माखौ होनो जों बेखौ मिथिग्रोनांगोन। फार्स्टआवनो रोदा अनजिमाया जों माखौ होनो होननानै बुङोबा जाहैबाय, रोदा अनजिमाया माखौ बुङो होनना बुङोबा जायफोर अनजिमानि सानजाबगिरिया 1 आरो गावल' बेखौनो होनो रोदा अनजिमा। एबा जायफोर अनजिमानि राननो हानाया 1 आरो गावजोंल' रानजायो बेबायदि। दा हमनानै ला नै 2 आ जाहैबाय 2 सानजाबसे 2 गैलाबो, नै बिनि सानजाबगिरि गैला, 2 आरो गावल' 1 आरो गावल' दं बेना। होमबा दाना 3 आबोथ' बेनिनो 3 सानजाबसे 3 आरो 4 खौ नायनायनो 4 आ जाहैबाय मानो नङा होनना बुंबा 2 सानजाबनै 4 जायो। नै माने 4 खौ 2 जोंबो रानजायो आरो जोंहा 4 जोंबो रानजायो। नै 4 सानजाबसे 4 बो जायो। हमनानै ला 9 आबो रोदा नङा। मानो रोदा नङा होनना बुङोबा बेनाबो 3 सानजाब 3 जोंना 9 जायो। बेखायनो बिसोरो रोदा नङा। होमबा जों रोदा अनजिमाया माखौ होनो जायफोरनि
सानजागिरिया से आरो गावल' थानाय बेखौनो होनो रोदा अनजिमा एबा जायफोर अनजिमाया से आरो गावजोंल' रानजायो बेनो जाहैगोन रोदा अनजिमा। होमबा दाना से आरो जौसेनि गेजेराव मोनबेसे रोदा अनजिमा दं होननानै बुङोब्ला जोंना नायनोसै दाना मोनबेसे दङ। जोंना दाख्लै ग्रेड 3 नि आनजादाव मोनसे फैदोंमोन 80 आरो जौसेनि गेजेराव मोनबेसे रोदा अनजिमा दं होननानै सोंदोंमोन। 80 आरो जौसेनि गेजेराव थानाय रोदा अनजिमाफोरा जाहैबाय 83 थाबाय 89 97 मोनथाम दङमोन। होमबा बिनि फिननाया जागौमोन जोंना 3 मोनथाम जागौमोन। बेबायदि नोंथांमोनाबो गोसोआव लाबानो जाबाय बेखौ। दा नायनो से आरो जौसेनि गेजेराव मोनबेसे रोदा अनजिमा दङ। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 ta दङ जोंना 25 ta रोदा अनजिमा दं बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। से आरो जौसेनि गेजेराव मोनबेसे रोदा अनजिमा दं होननानै सोङोबा 25 ta दङ। दाना मालाबा समाव सोंनोबो हागौ 50 आरो 60 नि गेजेराव मोनबेसे रोदा अनजिमा दं होननानै बुङोब्ला मा जागोन दाना 50 आरो 60 खौ लायोबा जोंना नै 53 गोलैगोन 59 गोलैगोन मोननैल'सो जागोन नै। बेबायदिबो सोङो गेजेरनिफ्रायबो सोङो मालाबा समाव सोंनो हागौ 40 आरो 100 नि गेजेराव मोनबेसे दङ। मालाबा समाव सोंनो हागौ 70 आरो 80 नि गेजेराव मोनबेसे दङ। बेखायनो जोंना 1 आरो 100 नि गेजेराव बेसेबां रोदा अनजिमा दं बेखौ नोंथाङा गोसोआव लाबानो जाबाय। खातायाव नोट्स खालामनानै गोसोआव ला मोजाङै मोनसे नङा मोनसे बेनिफ्राय कुइसन दानो नागिरो। दा कुइसन नम्बर 3 आव दङ 75 नि रमान अनजिमाया जाबाय होननानै सोंदों। बाहाय 75 नि रमान अनजिमाखौ जोंना सायख'नांगौ बबे जागोन। 75 नि रमान अनजिमाया मा जागोन बेखौ जोङो सायख'नांगौ। जों बाहाय जोङो रमान अनजिमा होनोबा जोङो बुजिनो लानांगोन रमान अनजिमाया माबायदि जोंना माबायदिखौ होनो रमान अनजिमा। जोंना माखासे ABCD निफ्राय माखासे जोंना अनजिमाफोर होनाय दङ रमान अनजिमा। जोंना रमान अनजिमाया गासै मोनबेसे दङ होननानै बुङोबा गुबैयै जोंना मोन 7 ta दङ। मोन 7 रमान अनजिमा दङ मोन 7। बिसोर मा होननानै बुङोबा गोसोआव लाबानो जाबाय I माने जोंना मामोन 1 बिहि माने जोंना मामोन 5 X माने जोंना मा 10 आरो जोंना दं जाहैबाय L माने 50 आरो जोंना दङ जाहैबाय C माने 100 D माने 500 M माने 1000 बेनो जाहैबाय जोंना रमान अनजिमाफोर। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा जोंना बाहाय सोंदों 75 नि रमान अनजिमाया जाबाय होननानै सोंदों। दा 75 होननानै बुङोबा जों बुजिनांगोन 75 I माने जोंना 1 मोन बिहि माने जोंना 5 मोन 10 बे 50 100 बे 500 बे 1000। होमबा दा सोंनाया जाहैबाय 75 नि रमान अनजिमा। होमबा 75 जायोबा 70 होनना बुङो। बाहाय 70 थ' गैया जोंना बाहाय 70 थानाय नङा। जों 70 खौ बोरै दिहुनगोन दाना ओरैबायदि लानांगोन जोङो बासिनांगोन माने 50 प्लास 10 प्लास 10 प्लास 5 मा जायो जोंना 75 जायो। जोंना 75 जायो। होमबा 50 खौ जोंना मा लिरोमोन L लिरोमोन L। दाना 10 खौ जोंना मा लिरोमोन X दाना 10 आ मोनबेसे मोननै X मोननै। ओमफ्राय जोंना मामोन 5 खौ जोंना मा लिरोमोन बिहि लिरोमोन। होमबा जोंना बिनि फिननाया जागोन ऑप्शन A। ऑप्शन A आनो जागोन बिनि फिननाय L X बिहि। बेखौ जोङो बेबायदि जोङो दिहुननांगोन। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जोंना रमान अनजिमाया मोन 7 दङ। बे मोन 7 रमान अनजिमाखौ लानानै जों बेसेबां गिदिर अनजिमा जाया मानो जों बेजोंनो गासैखौबो जोङो दिहुनजोबनो हायो। जोंना दाख्लै फैदोंमोन एग्जामाव 91 आ फैदोंमोन 91 आ मा जागौमोन दाना 91 होननानै बुङोबा जोंना मा जागौमोन। दाना बेखौबो गोसोआव लानानै 91 जायोबा जोंना मा जागोन बेयो मा जायोनो 91 आ 100 नि खाथियाव दङ। बियो 100 जानो जोंना मा 9 ल' नांगौ। दा बे जायोबा जोङो माइनास खालामनांगौ जायो। जुदि जोंना ओरैबायदि जायो 91 माने 100 निफ्राय जों मा माइनास खालामगोन 10 माइनास खालामगोन। 100 निफ्राय जों मा माइनास खालामगोन 10 माइनास खालामबा जोंना मा जायो 90 जायो। प्लास जोंना 1 खौ दाजाबफिननांगोन। ओमफ्राय बेबायदि खालामनांगोन मानो 100 निफ्राय 10 दानख'योबा मा जायो 90 जायो प्लास 1 91। होमबा 100 खौ जोंना मा लिरो 100 खौ जोंना लिरो C लिरो। ओमफ्राय 10 खौ जोंना मा लिरो X लिरो। बेखौबो गोसोआव ला माइनास जुदि खालामनांगौब्ला माइनास जुदि जायोब्ला जोंना मा जायोनो जोंना अबेया सिगां जायोनो नैबे 10 आसो जोंना सिगाङाव फैगोन। 10 खौ जों मा लिरगोन X आ सिगाङाव फैगोन। ओमफ्राय जोंना 100 बा C फैगोन। नै माइनास जायोबा जोंना फिसासिना सिगाङाव फैगोन ओमफ्राय देरसिना उनाव फैगोन। ओमफ्राय 1 जाबाय I। बेबायदि दिहुनबानो जायोमोन।
माने जोंना ओरैबायदिसो फैदोंमोन नैबेनि हिन्दु आरबिक अनजिमाखौसो लिरनांगौमोन XCI नि जोंना दशमिक एबा हिन्दु आरबिक अनजिमाया मा होननानैसो सोंदोंमोन नैबे होनाय दङमोन दा जोंना बेबायदि होनाय थानो हागौ जायखिया गोसोआव लाबानो जाबाय जोंना रमान अनजिमाफोरनि गेजेराव जोङो माब्रै हिन्दु आरबिकजों जोङो दिहुनलायो दा कुइसन नम्बर 4 आव दङ मोनथाम फारि बेजरा रग अनजिमानि दाजाबगासैया 51 फिसासिन अनजिमाखौ दिहुन दाना मोनथाम फारि बेजरा रग अनजिमानो बिनि दाजाबगासैया 51 जायोब्ला दाना बयनिख्रुइ फिसासिन अनजिमाया मा जागोन होननानै सोंदों बेबायदि कुइसना जोंना दाख्लै ग्रेड 3 आवबो फैदों ओंखायनो ग्रेड 4 आवबो फैनो हागौ एसे जोंना बे टाइपनि कुइसना फैबाय थायो बे टाइपनि कुइसना जोंना माने फैबाय थायो होमबा दाना नायदो जों बोरै दिहुनगोन दाना जोङो मोनसे हमना लादो बेजर अनजिमा लायनो 1 आ मोनसे बेजर अनजिमा बिनि उननि बेजर अनजिमाया जोंना मा जायो 3 जायो बिनि उनावहाय जोंना मा जायो 5 जायो बेबायदि जायो होमबा दाना मोनसे बेजर अनजिमाखौ जों मा हमना लानांगौ x हमनानै लानांगौ x 1 आ x थायनो दाना मोनसेया मा जागोन x जों मा दाजाबनांगोन x + 2 दाजाबनांगोन माने 1 जों जोङो 2 दाजाबबा जोंना मा जायो 3 जायो थिग बिदिनो आरो मोनथाम नालाय मोनसेया x + जोंना मा दाजाबनांगोन बेवहाय 3 दाजाबबा जानाय नङा 3 दाजाबबा मा जागोन बेयो 3 जों जोंना 3 दाजाबबा 6 जागोन बेखायनो मा दाजाबनांगोन 4 सो दाजाबनांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय होमबा जोंना मोनथाम फारि बेजरा रग अनजिमा जाहैबाय बे मोनसे मोननै मोनथाम जाहैबाय जोंना फारि बेजरा रग अनजिमाया दाना नायदो बिसिनि दाजाबगासैया बेसेबां जायोनो 51 जायो जाहैदों होमबा बाहायबो प्लास होमबा बिसिनि दाजाबगासैया 51 जाबाय जोंना बेबायदि खालामनांगोन जोङो फार्स्टआव जोङो हमनानै लानांगोन फार्स्ट गिबि बेजरा रग अनजिमाया x हमदो उनावहाय x जों जोंना 2 दाजाबदो 4 दाजाबदो बिदिनो 6 दाजाबदो मोनबेसे दिहुनदों मोनबाबा मोनबासिम दाजाबलांनांगोन 6थाबा 6थासिम जोंना बेबायदि खालामनांगोन दा नायनि होमबा जों बेखौ दाना दाजाबलायनानै एबा दानख'लायनानै रानलायनानै मा मोनो बेखौ जों नायनि दाना नायो x आ मोनबेसे जाखो मोनसे मोननै मोनथाम x आ मोनथाम बा 3x जाबाय प्लास दाना नैबे अनजिमाफोरखौ दाजाबलायनोसै दाना 4 जों जोंना 2 जोंल' प्लास खालामनांसिगोन दाना 4 जों 2 जों जोंना 6 जायो ओरै 51 दङ जोंना 51 दङ दाना नायदो 3x खौ लाखिबा जोंना मा जाहैगोन नैबे 6 आ थांबा माइनास जाहैगोन होमबा 6 आ 51 खौ माइनास खालामहैगोन होमबा 6 आ 51 खौ दानख'हैयोबा जोंना मा जागोन 51 - 6 जोंना मा जागोन 3x आ बेयावनो थाबाय दाना माने माइनास खालामबा जोंना मा जागोन 45 जागोन 45 जाहैबाय नै होमबा 3x = 45 जाहैबाय दाना बिसोर मोननैजों सानजाबलायनानै दङ बेखौ जोङो लांबा राननाय जाहैयो होमबा x खौ लाखिबा जोंना 45 खौ जोंना मा खालामगोन 3 आ रानहैगोन रानोबा जोंना मा मोनो 45 खौ 3 रानबा 15 मोनो होमबा x नि माना जोंना मा जाखो 15 आनो जाबाय x नि माना 15 जाबाय होमबा x नि माना जुदि 15 जायोबा बयनिख्रुइ दुइसिन अनजिमाखौ दिहुननोसै दुइसिन अनजिमाजों हमना लानाय मामोन x मोनबा x नि मानानो जागोन जोंना बयनिख्रुइ फिसासिन अनजिमा होमबा बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी आरो मालाबा समाव ओरैबो सोङो बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाखौ दिहुन होननानैबो सोङो बे फिसासिननि जायगायाव मालाबा मा सोङो बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाखौ दिहुन होननानै सोङो होमबा देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ जुदि जायोब्ला जोंना मा जागौमोन बेबाय फिसासिन जाहैबाय नैबेनो जाहैगोन जोंना देरसिन अनजिमा होमबा बे जों मा जागोन x नि माना जोंना मा मोनखो 15 मोनबाय प्लास जोंना मा दङ हमना लानाया 4 दङ होमबा दाजाबबा मा जागोन जोंनालाय दाजाबबा मा जागोन जोंना 15 + 4 जोंना मा जागोन जोंना दाजाबबा 19 जागोन होमबा बेनो जाहैगोन बयनिख्रुइ देरसिन बेजरा रग अनजिमा जागौमोन देरसिनखौ सोङोब्ला बेखौ गोसोआव लाबानो जाबाय मालाबा देरसिन मालाबा फिसासिनखौ सोंनो हागौ जिखुनु फर्मुलाया जोंना बेबायदि जागोन आरो बेबायदि फर्मुलाजों जोङो दिहुनबानो जाबाय गिबियाव जोङो हमनानै ला x हमनानै लादो उनावहाय x + 2 x + 4 x + 6 x + 8 बिदिनो जालांबाय थागोन मोनबेसे दङ बेबायदि दा कुइसन नम्बर 5 आव दङ बेबायदि गिबि मोन 30 बेजरा अनजिमानि दाजाबगासैया जाबाय होननानै सोंदों गिबि मोन 30 बेजरा अनजिमानि दाजाबगासैखौ जोंहा माबोरै जोंहा दिहुनो दाना बेखौ जोङो गोसोआव लानांगोन गिबि मानि 1 निफ्राय लानानै जोंना 30 ता बेबायदिनो 3 बा बिदिनो थाङै थानानै जोंहा बेसेबांसिम 30 तासिम 30 ता बेजरा अनजिमा बिनि दाजाबगासैया मा जागोन बेखौ सोंदों बाहाय 30 बेबायदि जानाय नङा 30 तासो होनना बुंदों जोङो सानलांनांगोन बाहायसो 1 2 3 थांदों नै दाना 30 ता होमबा जोंना बेबायदि जुदि सोङोब्ला मोन 30 बेजरा अनजिमानि दाजाबगासैया बेसेबां होननानै सोङोब्ला जोंना फर्मुलाया जाहैगोन ओरैबायदि n² जायो जोंना n² फर्मुलाया गोसोआव लाबानो जाबाय जराबा जोंना मामोन जरानिया जाहैबाय जोंना मामोन आङो सिगांनि भिडिअआव दिहुनखांखाबाय जराबा माबायदि खालामोमोन जराबा जोंना मामोन
जरा जायोबा जोंना मा खालामो n by 2 ओमफ्राय n by 2 plus 1 बेबायदि फर्मुलाजोंनो जोंना जरा अनजिमानि दाजाबगासैखौ जोंहा बेजोंनो दिहुनोमोन जों सिगांनि भिडिअ नोंथांमोना नायदोंबा नुखाबाय जानांगौ दाना बे जरा जायोबा जोंना n स्क्वायर जागोन माने n माने नाम्बार माने जोंना अनजिमाया मोनबेसे दङ 30 दङ नै 30 बे जरा अनजिमा दङ होमबा 30 स्क्वायर जागोन बियो 30 स्क्वायर माने 30 सानजाब 30 मा जागोन बेलाय 30 सानजाब 30 जोंना मा जायोमोन 900 जायो नोंथांमोना सानजाबना नायनो हागोन 900 जायो होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन D आनो जागोन बिनि थार फिननाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम नोंथांमोना माबायदि जादों आरो उननि समाव बेबायदि ग्रेड 4 नि भिडिअ नांगोना नांला नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोना जुदि नांगौ होनोबा आङो लाबोबाय थागोन आङो सम दिहुननो नाजाबाय थागोन जेब्लायबो समाथ' जोबोर आंखाल मानोना टाइमखौनो मोननो नागिरा अब्लाबो नाजागोन दा कुइसन नम्बर 6 आव दङ जुदि 738a6a अनजिमाया 11 जों रानजायो अब्ला a नि माना जागोन होननानै सोंदों थारमाने नैबे अनजिमाया जोंना मानो 11 जों रानजायो होमबा नैबे a नि जायगायाव मा अनजिमा जागोन दानालाय बे a नि जायगायाव मा अनजिमा थायोब्ला बियो 11 जों रानजागोन बेखौ जोंना दिहुननांगौ दा जोंना ओरैबायदि जागोन 11 जों जुदि रानजानाय जानांगौब्ला जोंना बे a नि जायगायाव मा जानांगोन बेखौ दिहुननांगौ जुदि जायोब्ला ओरैबायदि जानांगोन 738a6a मोन जोंना ओरैबायदि जोंना बाहाय जों थावनिखौ नायनांगौ जरायाव थानाय थावनि आरो बे जरायाव थानाय थावनि बेखौ नायनांगौ जोंना ओरैबायदि नैबे बे जरानि जायगायाव थानाय थावनिजों बे जरायाव थानाय थावनिजों दाजाबनांगौ ओमफ्राय जरायाव थानायजों दाजाबनांगौ दाना नायनो नैबे जरायाव थानायजों दाजाबगोन आलादा ओमफ्राय बे जरायाव थानायजों दाजाबगोन आलादा माने बिसोरनि गेजेराव माने समान जानांगौ थारमाने ओरैनि दाजाबनायजों समान जानांगौ थारमाने दानख'लायोबा 0 मोननांगौ बेबायदि आरो बिनि फारागफोरा 0 जानांगौ बेबायदि होमबा 786 जों दाजाबग्रोनांसिगोन 786 7 plus 8 plus 6 समान मा जायोनो 3 plus a plus a समान जायो जाहैदों बे जरायाव थानाय थावनिजों जोंना दाजाबलायोबा समान जायो नैबेसोरो जाहैबाय बे जरायाव थानाय थावनि बे जाहैबाय जरा थावनियाव थानाय अनजिमाफोर दाना नायनो बेखौ दाजाबोबा जोंना मा जागोन टटेलि जोङो प्लास खालामोबा जोंना जागोन जाहैबाय 7 plus 8 जोंना 15 plus 6 जोंना 21 जागोन दाना नैबे नायनो 3 आ 3 थाबाय प्लास a जों दाजाबबा जोंना मा जायो 2a जायो दाना नैबे 3 आ फैबा माइनास जाफैगोन बा 21 खौ जोंना 3 आ माइनास खालामबोयोबा जोंना बेसेबां थागोन 18 थागोन जोंना 18 बा ओरै मा थागोन 2a थाबाय दाना नैबे 18 खौ जोंना 2 आ रानफैयोबा मा जागोन ओरै फैयोबा रानफैगोन बिसोर सानजाबनानै दं नालाय बे रानफैगोन होमबा 18 खौ जों जुदि 2 जों रानोबा 9 जायो होमबा a नि माना जोंना मा जागोन दानालाय a नि माना जोंना जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन a आनो जागोन बिनि थार फिननाय अपसन a 9 जागोन जोंना होमबा गोसोआव लाबानो जाबाय 11 जों रानजानाय जुदि जानांगौबा माबायदि जानांगौ आरो जुदि a नङाबा x नि मान बेबायदि दिहुननाय मोनसे नङा मोनसे जोंनि ग्रेड 4 आनो जा ग्रेड 3 आनो जा फैनो नागिरो बेखायनो नोंथांमोना मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय माबायदि जों दिहुननांगोन दा कुइसन नम्बर 7 आव दङ 381a आ 9 जों ग्रोब रानजायो बयनिख्रुइ दुइसिन मिथिंगा अनजिमा a नि मान दिहुन होननानै सोंदों थारमाने नैबे अनजिमाया जोंना मा होनो 9 जों रानजायो अब्ला जुदि 9 जों रानजानांगौब्ला होमबा जोंना नैबे a नि जायगायाव जोंना मा थागोन बेखौ सोंदों थारमाने जोङो a नि मान दिहुननांगौ होमबा बे अपसनफोरनि गेजेराव बबेया जागोन बेखौ जों सायख'नांगौ ओरैबायदिनो अनजिमाया 381a बेयो माजों रानजायो 9 जों रानजायो अब्ला गोसोआव लाबानो जाबाय जुदि 9 जों रानजानाय अनजिमा जानांगौब्ला आरो बेबायदि दिहुननो थिनोब्ला जोङो ओरैबायदि खालाम टटेलि जोङो प्लास खालामनानै 9 जों रानजाबानो जागोन बियो माने 9 जों रानजानाय अनजिमा जागोन आरोना दाना नायनो 3 जों 8 जों प्लास खालामबा जोंना मा मोनो 3 8 जोंना 11 एजों 12 जायो होमबा 12 plus a बेयो माजों 9 जों रानजानांगौ होमबा 9 जों रानजानांगौ जायोबा जोंना नैबे a नि जायगायाव जों मा जानांगोन दाना 12 नि उनावहाय जोङो ओरै आवगायलांनांगोन 12 13 14 15 16 17 18 जायोबा जोंना माजों रानजायो 9 जों रानजायो 18 आ जोंना 9 जों रानजायो होमबा 12 जों जोंना मा दाजाबदेरोबा 18 मोनगोन दानालाय 12 जों मा दाजाबदेरोबा जोंना 18 मोनगोन बेखौ जोङो नागिरबानो जाबाय होमबा जों मा खालाम 12 प्लास जोंना मा खालाम 12 प्लास 6 बानो जोंना मा जायो 18 जायो
होमबा 18 जायोबा जोंना मा जागोन 9 जों रानजागोन होमबा 18 जानांगौ जानोबा जोंना मा नांगोन 12 जों मा दाजाबदेरनांगोन 6 दाजाबदेरनांगोन होमबा a नि जायगायाव जोंना मा अनजिमा जागोन a नि जायगायाव जोंना जागोन 6 आनो जागोन होमबा अपसनफोरनि गेजेराव बिनि फिननाया जागोन अपसन D आनो जागोन बिनि थार फिननाय 18 खौ जोङो इलेनि 9 जों रानबा जोंना मा मोनबाय 2 मोनबाय ग्रोब रानजाबाय बियो बेखायनो गोसोआव लाबानो जाबाय जोंना मा होनो नैबेदि दिहुननांगौ जायोब्ला 9 जों रानजानाय जुदि सोङोब्ला जोंना मा खालाम गासिखौबो प्लास खालाम आरो प्लास खालाम जोंना बेसेबां अनजिमा नांदेरबावगौ 9 जों रानजानो ग्रोब रानजानो बेखौ नागिरबानो जाबाय होमबानो जोङो बिनि फिननायखौ जोङो मोनगोन नोंथांमोना बाहाय 12 होनानै 6 होनानै सरि 6 होनानै नोंथांमोना 9 जों राननानै नाय 9 जों रानजाना रानजाया बियो दा कुइसन नम्बर 8 आव दङ जुदि मोनसे अनजिमा आरो बै अनजिमानि 2/5 नि फारागा 240 जायो अब्ला अनजिमाया मा होननानै सोंदों होमबा जोङो मोनसे अनजिमा जाहैदों बिनि डिफारेन्सआ जोंना मा जायोनो 240 जायो हमनानै लादो मोनसे जाय अनजिमाखौ जोङो दिहुननांगौ बेखौ जोङो x हमनानै लादो बे x अनजिमानि मोनसे अनजिमानि फाराग होनना बुङो फाराग माने जोङो फाराग माने मा बुजिगोन माइनासखौ बुजियो डिफारेन्स एबा फाराग होननाय थानाय लोगो लोगो जों मा होनांगौनो माइनास सिन जोङो बहायनो हायो थारमाने ओरैबायदि होनदों मोनसे अनजिमाखौ जों x हमनानै लाबाय दाना आरो बै अनजिमानि 2/5 नि फारागा होनदों बै अनजिमानि 2/5 नि बै अनजिमाया जोंना मामोन x बेबायदि होनांगोन x खौ होफादेरनांगोन बाहाय 2/5x नि होनदों बै अनजिमानि होनदों नालाय जाय अनजिमा बिनि होनदों नै बिनि फाराग दा माने 240 जायो जाहैदों 240 बेबायदि होनांगोन जोङो दाना नायनो दाना जों बेखौ दुसासा लानानै जों दानख'नो हायो दुसासा लायाबा जों बेखौ दानख'नो हाया ओरैनो दुसासाया जोंना मा जागोन 5 जागोन जोंना बेबायदि बोखावखोन्दो दाजाबनाय एबा दानख'नाय थायोबा जों मा लानांगौ एलसिएम लानांगौ एबा दुसासा लानांगौ होमबा 5 खौ जोङो बेहाय जेबो रानग्रा गैया गाहायाव होमबा जोङो 5 जों डाइरेक्ट x होनदो 5x जाबाय बियो माइनासआ माइनास थाबाय दाना नैबे बोखावखोन्दो थायोबा जोंना नैबे 5 खौ 5 जों राननांगौ ओमफ्राय मोननायखौ बै 2 जों सानजाबनांगौ 5 खौ 5 जों रानबा जोंना 3 मोनगोन 3 जों 2 सानजाबा 2 जागोन ओमफ्राय x दं नालाय x जागोन नै गोसोआव लाबानो जाबाय 5 खौ 5 जों रानबा 1 जों 2 सानजाबा जोंना 2x जायो 2x जायो थारमाने गाहायनिजों राननानै बै गोजौआव जा दं बेजों सानजाब हरफिननांगौ बेबायदि बोखावखोन्दो थायोब्ला थारमाने 240 थाबाय ओरैजाय दाना मा जाबाय बाहाय 5 जाहैबाय 5x निफ्राय 2x थांबा 3x जाहैबाय समान समान 240 दङ दाना मा खालामनो हायो जोङो दाना बाहाय नै बेजों सानजाब हरनो हायो नै ओमफ्राय बेखौ जोङो जों क्रस माल्टिप्लिकेसन बेजों सानजाबनांगौ ओमफ्राय नैबेजों दानहरनांगौ दाना 3x खौ लाखिबाय दाना नायदो बेजों बे सानजाबा मा जागोन 0 आ 0 फैगोन 5 सानजाब 4 20 लाथिख' 5 सानजाब 2 10 12 जाहैगोन दाना मा जागोन जोंना x खौ लाखिबाय बिसोर सानजाब मोनदे दाना थांबा राननाय जासिगोन 1200 खौ जोंना दाना 3 जों राननायसिगोन होनबा जोंना मा मोनो रानोबा जोंना रानबा मा मोनगोन दिनैखौ जोङो 3 जों रानबा 4 नालाय 400 मोनगोन जोङो होमबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी आनो जाहैगोन बिनि थार फिननाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन गोजोनथोंसै थेंक इउ